माबायदि मोनफैयो जायगाखौ खोन्थिदो मोजां माबायदि मोजां फैखांबायना नायबासो फार्स्ट दाख्लै फैदों आच्छा नोंना जों अबेनि होनदों जायगाया रङिया तामुलपुर मालाय माथो बिटिसि फोरनिया मालाय गावसिनि बिटिसि नावसो थायो नोंसोर माला हाबाया मिथियाना लोगोफोर नै आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय जों गामियावहाय नै आंनि उनाव दंना गासैबो जोंहा दिनैहाय माने न'खराव माने मा जाहैबाय जोंहा हामबाय फुजा जायैनि सिगां न'खराव गासैबो गोथार खालामनानै लानांगौ बे जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमनि नेम माने बैसागु बोथोराव अबा बेरायबाय सोरबा जाला लोंला सोरनिबा न'आव हाबला हुबला खालामबाय जों बेखौहाय मा जाहैबाय हामबायनि सिगां गोथार खालामनानै लानांगौ ना मानो नादा बिनि बेलायावहाय जोंना न'खराव फ्राय माखासे मानसिफोरा दिनैनिफ्राय बैसागुनिफ्राय दिनैसिम माने न'खरफ्रोमबो न'खराव सोरबा बाथौ दुमदों फ्रायनो आरोना सोरबाया आर'ज लादों सानफ्रामबो जोंना जोबनो थाङा जोंहा गामियाव माने हिन्जाव गोदान लाबोदों जाहैबाय जोङो बेखौ जोङो दायो नायनो थांगासिनो मैया सानसे जाबाय हिन्जाव गोदान लाबोनाया बेबो जाहैबाय माने बिटिआरनि माबायदि हिन्जाव आरो एसे दिन्थिनोसै आं नोंथांमोननो नङा होमबा जोङो दायो नै बाथौ दुमखांनानै ज' थाबाय एसे थांग्रोसै नङा होमबा नोंथांमोना थांफादो आङो हिन्जाव गोदानखौबो एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो बेनो जाहैबाय न'आव नै ओमफ्राय हिन्जाव गोदान नागिरग्राफ्राबो नै लारि जिरायबाय आं एसे उनाव सफैबाय आरोखि ओमफ्राय हिन्जाव गोदाना बबाव थाखोथाय बेखौथ' मिथिला नुबाय नामा हिन्जाव गोदानखौ सिनायजोबबाय नुखांबाय माबायदि साइसानो बुरिया बिसोर नोरजि जिरायग्रा हिन्जाव गोदान नायग्राफ्रा हिन्जाव गोदान नायग्रा नै बिसोरो मोजांथारनाय खोनादों बारु मोजां ना मोजाङै नुथ'वाखै फैबायानो ओइनो नै हिन्जाव गोदाना मोजां ना नों नुखांबाय रायलायखांबाय मोजां साहाबो लोंखांबाय अबे जायगायानो बिराद गोजाननि सानबेसे लायो थांनायाव सानसे खावसे दङ माला फैगोनथाय खोनानायाव खोनानो मोन्दों गोजाननि जोंहा माने बिटिआर ना बिटिआरनि ओमफ्राय मा जायगानि दा एसे रायलायनोसै ओमफ्राय बोरै फैलायनाय जाखो जुदि हायोबा एसे रायलायनोसै ओमफ्राय हौवा गोदानखौबो हायोबा एसे खिन्थिनोसै जोंहा ओरैजाय एसे थांनां खाथियाव हिन्जाव गोदानखौ नै मोजां ना खबरा मोजां माबायदि मोनफैयो जायगाखौ खोन्थिदो मोजां माबायदि मोजां फैखांबायना नायबासो फार्स्ट दाख्लै फैदों आच्छा नोंना जों अबेनि होनदों जायगाया रङिया तामुलपुर मालाय माथो बिटिसि फोरनिया मालाय गावसिनि बिटिसि नावसो थायो नोंसोरलाय माने बे आन बिटिसिआवल' फैलाबायखो माला हाबाया मिथियाना आं माने ना एसे जोंहा माने गोदान नालाय एसे रायलायनायावथ' उसुबिदा जाखागोन सिनाया नालाय आंखौबो सिनाया नुफेराखैबो दिनै फार्स्ट टाइम नुबाय आं रायलायबाय नै आंना एसे बिराद गिलिर जाबायना बायगुलायबाय मा जाहैबाय माने आंबो रायलायफ्लांबाय आरोना बायदिसिना खोथा थेवब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोननाङा बे जाहैबाय जोंहा 3 नं दनसिपुर गामियावहाय जाहैबाय बिनि हौवानि फंबायनि बेसेबां खै नम्बर होनदों जोंहा बेयो माबा 5 नम्बर साबेसे दंब्रा माने 5 नम्बर 6 नम्बर 7 नम्बर 8 नम्बरसिम दं नामा फुनिया आंथ' बेफोरनि सोमोन्दै बारा मिथिया थांफेराबो नालाय दा माबोरै गोसोआव नोंना गावसिनि साननाय बायदि बानायनांसिगोन उफायथ' गैया लाबोबाय जेला नङा गावनि जेनेबा बिजाव जानायखौनो मोजां मोनदों मोनाखै मोजां माबायदि मोजां फैनायनिफ्राय दाख्लै फैदोंमोन फैनाया दाख्लै मादैजों गावजों फैदोंमोन आरो बेहायबो रायलायना थांखादों रायलायनाया ओमफ्राय बिदिनो गावसिनि गोसो बायदि खालामनाय जाबाय जुवालियाबो गोरोबबाय लरायाबो गोरोबबाय बेखायनो सानैजों दा गोसो गोरोबनायखौ जोंथ' हेंथा होनो हाया नालाय बेनिखायनो होनाय जासिगोन आरो नों सोंसै नोंनाव उन्दैफोर बाजै बेसेबां गोबावनि मोजां मोनलायनायनि बे साक्सेसफुल खै बोसोरनि बोसोरसे गोदान नालाय आंजोंबो बारा सिनायनाय जायाखै ओंखायनो आंजों मोजां रायलायनायथ' जाखानाय नङा मानो होनबा लाजिखायो नालाय बेखौनो आं खिन्थिबाय बे जाहैबाय आं दहाय बुंदोंमोन ना हिन्जाव गोदान नायनो फैनो होननानै जोङो दायो फैयै माने हिन्जाव गोदाननि न'आव मोनफैमारबाय ओमफ्राय दायो हिन्जाव गोदाना जोङो मा जाहोगोनथाय आरो सोरखौ मा सोमोन्दो जायो बेसोरा बेबो मिथिया दिनै नैबे जाबाय जोंहा हिन्जाव गोदाननि बिहाव बा हौवा गोदाननि बिफा आरोखि आयौ नै आं जिरायनाय लोगो बायलांबाय गिलिर जाबाय नालाय बिहामजो मोननायखाय मालाय आमाया एकदम खुसिथार जादों माने हाथायावनो मिनिस्लु जाबाय दंथारो नै खर' फुलायबायलाय माथो दिनै गामियालाय दाहाय एसे रायलायनोसै आं दुखु सुखुनि खोथा आमायजोंहाय
जोंना हिनजाव गोदाना गालांदोलै आं ओइसिनो हैगोरलै दाहाय आं लास्टआव लाबोदो जोब्बा जोबनायखौ लोंसै आं बेनो जाहैबाय जोंहा हिनजाव गोदान लोगो नायनो फैनाया नांथ'ला दे नायना लादो नै हिनजाव गोदानखौ जोङो आं खाथियाव मोजां लाखाथारबाय नै लोंबाय हिनजाव गोदाननि साहा होफैनायखौहाय माबायदि लोंनायसै ना सोर फुदुंनायखाय बेखौथ' मिथिला जायखिया न' सियाव फुदुंनाय नालाय हिनजाव गोदाना फुदुंनाय होनना सानना लाबाय आं गोथाव जादों एबार आं दायो आमाजों एसे रायलायनोसै र' आमाया रायलायथाय हिनजाव माने बिहामजो मोननायनि दुखु जादोंना सुखु जादों दाख्लै बोरै जाय लाबोलायनाय जाखो बेखौ एसे सोंनो थांसै र' आं आमाइजोंहाय रायलायगोन ना रायलाया रायजाबाबो रायलायथारसैलां र' थांनि नैबेनो जाहैबाय जोंहा दा जों साहा लोंनायनि बिहाव खबरा मोजां ना आमाइ खबरा मोजाङानो गाज्रिद्राय नङा आंनिया गाराङा बोरैबा जाना दंलै माने दै सोलायनायखाय बिहामजो मोननाय लोगो लोगो सेस दैयानो माबायानो गारमायानो बाक्सा जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय तामुलपुर गामिनि ओनसोलनि उदालगुरि गामिनिफ्राय बिहामजोखौ दाय मारिनानै मंगलबार फुङाव न'आव मोनफैनाय जादों ओजोंहाय एकदम माबा गोदनासो सेरथारदों नामा नोंखौ सेरनाया गावसोरनि गामियाव उदालगुरि गामियाव गामिनि मुङानो उदालगुरि बिथांमोननि पान्डुलिपिखौ नाय होनना बुंबाय आं नायनानै बिथांमोना लिस्ट मोनसे बहनबाय बे लिस्ट हिसाबै आङो दख'ना गांसे ब्लाउस गांसे बिमानि मान आरो बिफानि माना जाबाय गामसा गांसे गेन्जि गांसे बिदि मान होनायसै आरो नों बिया हिनजावसा आं बियानो जागोन बिमा बिफानि आरो देउरि मान बावनाय आरनाय गांसे फैसा 50 रां नामा होनानै बिथांमोनखौबो आं गय जराजों मान बावदो नेमफ्रा जोंनिजों बिसिनिजों एसे आलदा नामा आलदा ना एसे आलदा ओमफ्राय माबाफोर जेनेबा कमप्लेनफोर बिराद हमदों नामा कमप्लेन जेबो हमाखै बिथांमोना माने आथिमंगलखौबो हौवासा गैयाबाबो खनसेनो फोजोबलांनो हागोन होननानै बिथांमोना लिस्ट मोनसे लिरना हरदो बे लिस्ट हिसाबै जों खरसखौ खालामनानै आथिमंगलखौबो फोजोबबोनाय जादों माने हाबा जालासिनो माने आथिमंगलखौबो सिफायना फैनो हाखायो बिथांमोननि आयेन आरो आच्छा बेफोरबायदि जेरावबो मोनफेराखैमोन खोमा ना मोनाखैमोन खिन्थु बेयाव पास आरो दासिम ओमफ्राय आमाया जेनेबा बिहामजो साबेसे मोनखो ओमफ्राय बिनि गेजेराव बेफोरबायदि माने आयेनखौ मोनफेराखैमोन ना मोनबायमोन 3 बिहामजो मोनबाय आं बिदि आयेनखौ मोनाखैमोन बाक्सा जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय तामुलपुर गामिनि ओनसोलनि उदालगुरि गामियाव बिदिखौ मोननाय जादों दा जेनेबा आमाइनिबा बियो साबसिन ना माबायदि मोनखो दा गोसोआव आं साबसिन मोनदो नाथाय आथिमंगलथ' बिसोर हाबा जाखांनानै फिसायबाबो जानो थांनांगोन ना बे जानो थांनायाव मा बुस्थु लांफाबावनो मारिना फैखाजोब्बाय आंनो मारिजोबखाबाय नांला होनना बुंदो आरो बिथांमोना आच्छा थाङाबाबो जासिन माने देग्लाय थाङाबाबो जागोन होनना बुंदो आरो बिथांमोना आच्छा आलासि जानो थाङोबा आरो जाथि बंस'नि मान मोनसे थाबोयो हिनजावसानि बिबथै बियादै बा बिमानै जानाय बिदा जानाय बेफोरनो आङो गेन्जि गस्ला आरनाय ब्लाउस हिनजावफोरनि थाखाय बिदि हरफानो गोसो दंबोयो होमबा माने जेनेबा बे बेलेगफोरावहाय जेनेबा फिसाजोफोरखौहाय जे लायनो थांनाय माने एसे बेयाव माखासे नेम निथिफोरखौ एसे इजिलियाव मोनबोनाय बायदि जादोंना एसे खारांखासाव मोनबोनाय बायदि जादों खारांखास जेबो लुका साम्पा गैया बिथांमोननो जोंखौ जेबो रायफोदनोबो होआखै जा जेनेबा लिस्ट होबाय बे मथेल' होनांगौ बास जोब्बाय लिस्ट मथे जों बहनना हरबाय थानांगौ बेनिफ्राय खुलुमहैबाय थानांगौ देउरि मान बावबा देउरिखौ खुलुमनांगौ आरनाय फैसा एसे होनानै ओमफ्राय गार्जेन हिनजावसानि गार्जेननि मान बावबा इ मानखौ बाथा होनो बाथा सायाव गय जरा फाथै जरा फैसा एसे दखना
गामसा गेन्जि ब्लाउस होना गार्जेनखौ खुलुमनांगौ आरो माने जोब्बाय आरो ना आदसा बे खै नाम्बार होनदों आमायना 5 नाम्बार आरो साबेसे दंबायो आरो सानै दंबायो 3 नम्बर आरो 6 नम्बर हब होमबाथ' आमायना डेन्जार फरियाल ना डेन्जार माने इसोरासो फरियालखौ बुरजा खालामदों आरो ना ओरैनो दा जेनेबा आमाया इमान जे बे गामियावहाय जे नों आमायनि बायदि जेनेबा साबेसे बेफोरबायदि फरियाल गिदिर दंना गैया फरियाल गिदिरा बे गामियाव आमाय बायदि जेनेबा फिसालाफोर दनसिपुराव आं नुवाखै दनसिपुराव जेनेबा जोंनि बे नोलोबारि एरियायाव बे दनसिपुर सलसलियाव आरो सनापुराव आं सासे नुबोदों जुगेन नार्जारि बिनि मुङा हिनजावा सानै आदसा बिनियासो साबाना 6 जन फिसा हौवा दा नोंना सासेल'सो दा जेनेबा होमबाथ' नोंखौनो नों मा सानो जेनेबा आमाया हौवासायाव आङो माने गौरब जेनेबा दानि लाइमोन बा जेनेबा नैबे यां जेनेरेसन जेनेबा हाबा जानायफोरखौहाय जे सासे सानैल' जे जेनेबा फिसाफोर खाङो बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा बुंनाया सासे सानैयानो जथेस्थ दानि मुगायाव हा हु गैला फरायनो थाखा फैसा गैला बे सासे सानैखौनो हाजार हाथरखि 100थायानो जाथे बेयो जोंनि बुहुमखौ सोरां खालामनो हाया साना हारसिंनो जोंनि बुहुमखौ सोरां खालामदो बेबायदि सासेयानो जथेस्थ होनना सानो आं माने मानब सम्पदखौ दानो हायोबा सासेयानो मोजां गोजोननाय थाबाय आमायनिसिम नोंथांमोना खोनाबाय जानांगौ नङा होमबा बे जाहैबाय जोंहा 3 नं दनसिपुरल' नङा बे जाहैबाय जोंहा मिमांनि एरियायावनो बुंबाबो माने गाज्रि जानाय नङा होननानै आं सानो आरोना आं खोनायाखै दिनैसिम खिन्थु आमायाबो बुंबाय दानि बैयाव मोनसे सनापुरनिखौ लानानै मोनसे उदाहरन होदों आरो थेवबाबो माने बिना जाहैबाय माने हिनजावा सानै होनना बुंदों सानैनि बिथोरावसो 7 ना 6 जन होनना बुंदों आं बेखौ बावबाय एक्सुवेलि थेवब्लाबो दा जोंहा आमाया बुंदों गोदोनि जेनेरेसन आरो दानि जेनेरेसनजों बुहुत पार्थक्य बा फाराग दं होनना बुंदों आरोखि गोदोनिया माने हा हु मेरला बा सोब बुस्थुआनो एसे माबामोन नालाय खिन्थु दानि जुगावहाय एसेबाबो माने सोलायबाय होनना बुंदों बेखौ लानानै आमाया माखासे खोथाखौ बुंबाय आरोखि जों माने गाबोन समफोर नैबेखौहाय हाबा मोनजागासिनो दङ आं बेखौबो हायोबा नोंथांमोननो दिन्थिनोसै थेवब्लाबो बिनि गेजेराव आं माने गामियाव दिनै हिनजाव गोदान लाबोनायलाय आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसिम नायदों साबस्क्राइब खालामाखै राजु धनश्री इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि फेसबुक पेजखौ नायदों आरो बायदिसिना नुबाय दङ कमेडियान बा बायदिसिना जा एनि भिडिअ नोंथांमोना जुदि नायबायल' दं फल' खालामाखै हाजासे शेयार आरो फल' खालामना होदो दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय